ओमफ्राय बिराद मानसि नेबायानो जोङो 1 घन्टा बारासो नेबाय ओमफ्रायो होनबाबो जामाखै आरोना गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो न' मथ' मोजां बुंब्रा हामा बिदि बुंनो नै दायो जोङो मुथु आं ओमफ्राय नै जाहारुखल' जों साथामजों थांगासिनो माबायावहाय उदालगुरियाव ओमफ्राय जोङो मानो थाखाय थांदो बेखौ नै जाहा मुथुआ एसे बुंनानै होगोन मानाव गेदेर मुथुआ खारना जाहैबाय दिनै प्रि मेगा मेडिकेल केम्प माने गुवाहाटी गभर्नमेंट आयुर्वेदिक कलेज एंड हस्पिटाल लोगोसे बिटिआर सरकारा मोनसे प्रि मेडिकेल केम्प एवारनेस अर्गानाइज खालामदों आरो बेखौ माने सेंट्रेल आबसुआ सापर्ट खालामदों दा बे प्रग्रामा साननैसो सिगाङाव क'क्राझाराव जाखांबाय आरो दा जोंनि उदालगुरि जिल्लायाव नैबे जि एवारनेस प्रग्राम जि फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट बे प्रग्रामा जोंनि उदालगुरि कलेजाव दिनै जागोन बेखौ माने सेंट्रेल आबसु लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु लोगोसे उदालगुरिनि सिङाव थानाय जेसेबां आनसलिकफोर दङ बे आनसलिकफोरा सापर्ट खालामदों दा जोंनि बर' बाजार आनसलिक आबसुआबो 120 जन पेसेन्ट लांदों बिसोरखौ लांनाय लाबोनायनि दायित्वआ आनसलिकनि गारि गुरा गासिबो फ्रि लोगोसे खिसिरि जानायबो होगोन जायगायावनो जोंनि आनसलिकनिफ्राय गासै 120 जन दा गुबुन गुबुन आनसलिकनिफ्राय बेबायदिनो सोरनियाबा 100 सोरनियाबा 150 सोरनियाबा 200 टोटेल टारगेट 2500 नि 2500 माने पेसेन्ट नायनायनि टारगेट होदों आरो दा बेखायनो जों बे हाबाफारियाव थांगासिनो दङ आरो ओमफ्राय बे पेसेन्टआवहाय नै जोंबो दङ आरोना अनजियाबो दङ जाहारुखल'आबो दङ जोंबो एसे बायदिसिना जाखु जाख्रा जालाबाय थायो नालाय बेनिखायनो जोंबो एसे नायजानो थांनो नागिरदों आरोना डक्टरफोरा खैजन फैगोन होननाय डक्टरा गासै स्पेसियलिस्टआ 26 आरो लोगोसे MBBS डक्टर दङ बिसोर गासै लानानै 40 नि खाथियाव गासै डक्टर दङ आरो बिसोर नायगोन आरो ओमफ्राय दायो जोङो रौता मोनबाय थांबाय थानोसै भिडिअ बानायलांबाय थानोसै लामा सामायाव मा मा नुलाङो बेयाव सहैजासिम माबोरै बोरै जाहैयो बेफोरखौनो एसे देखायलांसै जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय गारि लामा लामा बिराद गारि नै बिराद माने पेसेन्टफोर दंफायो आरोना ओमफ्रायथ' दा नायनो मोनगोन ना मोना गारि नुनानैथ' मानसिफोरानो बुंफबजोब्बाय बायदिसो मोनबाय थांसै जेखिजाया फैबाय जेब्ला हाबनानै नायनोसै बिराद सान्दुं दाथाय मबाइलालाय मोनफैबाय जोङो जायगायावहाय ओमफ्राय ओरैबायदि मानसि जाबखोलायनाय मानसि एकदम बोराय बुरै सेंग्रा सिख्लाफोर गैयादां बारा एकदम बांसिन बोराय बुरै आरोना जाबखोलायनाय
बिराद खस्थ' नुहुरबाय नायनानै दे बिसोरनो नायजाग्रोथोंसै जोंनाथ' जेबो जाद्राय खायाखै ओरैनो नायथ'थ' फैदोंमोन आरोना ओमफ्राय एसे देखायलांनि र' मानसिफोरखौ डक्टरफोरखौथ' देखायनो हाखानाय नंलादां सिङावसो दंजोबो न' सान्दुं गोसाथार जि गरमथार उदालगुरि कलेजखौ नायनो लुगैनानै फैनायानोबा होनदो आगोलावलाय फैखांखाबायमोन बेयावहाय कलेजाव होमबाबो बिराद गोबाव जाबायमोन आरो ओमफ्राय दिनै फैनाय जाबाय आरो मोनबाय रिसिप्ट मोनबाय लाबाय बबेयाव नायनाया मानि नोंनिया सुगार आबौनियालाय हा मोनबाय माबा मोनबाय मोनाखै आयं बा माथो नोंबो बिराद भिर खै नाम्बाराव नोंनियालाय बेसेबां नाम्बाराव दङ हा बेयावनो हला बेनो नेबाय थाथ' नेबाय था नै जोंना माबा बेराम नायजानो फैनाया नायजानोथ' मोनाखै आरो जों नायजालाबो बिराद भिर नालाय ओमफ्राय जाग्राबो होदो नालाय ओमफ्राय जानानै थांसै आरो ना फैनाय जेबो दं ओमफ्राय केसरि होदों केसरि होनानै देखायनो नै केसरि पेकिं खालामग्राफोरा जोंनि बर' बाजार आनसलिकनि भलन्टियार्सफोरा जि बुरजा संखादो मानसिफोराबो ओरैबायदि बुरजा नालाय बेयावहाय सोरबा बेराम नायजानो थांनायफोरा इमान फुङावनो थांदो जाया लोङानो बेयावहाय उखैनाय मानायनि थाखायनो बेफोरबायदि संनानै होखादों आरोना सुबिदा खालामनानै होदों ओमफ्रायो आंबो केसरि जानो मोजां मोनो नालाय बेनिखायनो जाबाय आंबो जाहा रुपुलुआसो जायासै जानो बायो नामाथाय बियो मटरसो जागासिनो मटर गोरान आहालाय गोथावसो मोनदों माबायासो संख्रिखौसो एसे नांगौ बायदि मोननाय आरोना आङो गासिबो सालाया एखे नङा नालाय बेनिखायनो मा होनगोन आरोना एसे नांगौ जाबाय आरोना आंनि सालायावहाय नैबे गथ'आ आंनि साबस्क्राइबारनो आंनि रिल्स भिडिअखौ बिराद नायनो ओमफ्राय बिमाया आंखौ लोगो मोननानै आंनो खोन्थादों आरोना नोंनि रिल्सफोरखौ बिराद नायो बियो होननानै ओमफ्राय आं एसे भिडिअ लाफादोंमोन बामनोबो नागिरदोंमोन बाम जाथारा लाजियो आबैया नायजाबाय मा बेराम जादों औ मानो मा जानोलाय आबैयाबो जोंना
बेराम नायजानो फैनाया गैया नायजानाय जायासै बिराद मानसि नेबायानो जोङो 1 घन्टा बारासो नेबाय ओमफ्रायो होनबाबो जामाखै आरोना मानसिफोरा ओमफ्राय बारा नेबाय थाला थांसै होननानै जोङो थांनो लाबाय बैथिंजाय मेगन डक्टरावबो हाबनो नागिरदों नालाय जोंहा रुपुला ओमफ्राय दा बेयावसो हाबहैनोसै आरो जोङो बेखौ एसे भिडिअ लालांसै गरमथार जोङो साथाबो लाबोनो बावगारबायना नै गोरिया बुरि बायदिसो खोबनानै लादों आङो ओमफ्राय थाबायलांनो फैदोंमोन आरो खाम जाखांबाय ओमफ्रायो खाम जाखांबाथ' आं गय जानो लुबैखायो नालाय ओमफ्राय हटेल खाथियावनो गय दुखान दंखायो बेयावनो जायो नै दायो जोङो खाम जाखांनानै मेगन डक्टरनियाव हाबहैबाय बे डक्टरजों आङो नायजाखाबाय थायो नालाय ओमफ्राय जाहा रुपुलखौबो इयावनो लानानै थांबाय ओरैनोथ' बैयावबो फैदोंमोन फैनायालाय ओमफ्राय आरो एसेबां मानसि नेबाय थानो बानानै जोङो बेयावनो नायजानोसै होननानै नायहैबाय आरो सिगांनिफ्रायनो मेगन गाज्रिखा जाहा रुपुलआ ओमफ्राय गेजेर टाइमावहाय ससमा गानलामोन ओमफ्राय मेगन माननाया बारा जादोंनो बेखायनो दायो नायजाफिनबाय ससमाबो लानांगोन होनदो पावाराबो बेना एसे बारासिन माने आंनिख्रुइ एसे गाज्रिसिन आरोना मेगना ओमफ्राय दा ससमाखौ बबे मोनसेखौ लाबा जागोन बेखौनो एसे नायबाय थादोंमोन आंखौबो नायहोदोंमोन गानना नायदोंमोन बबे मोनसेया गावजों समायगोन होननानै ओमफ्राय बेफोरावनो एसे भिडिअ लाबाय थादोंमोन आरोना आजिखालि बहुद मानसिनि मेगनफोरानो जि गाज्रि जाखायो ओमफ्राय सोरबाफोर मेगन गाज्रि जाबा थाब नायनाया मोजां नङाबा उनावहाय जि खर' सानाय मानाय जाबाथाय बिराद असान्ति मोनथारो नै दायो जोङो अदालगुरिनिफ्राय फैफिनबाय दायो न' फारसे थांगासिनो रौता मोनहांहां जाबाय ओमफ्रायो ससमाखौबो लानानै लाबोनायाथ' लाबोआखै नायनानै गारबोबाय आरोना रुपुलनिया सानथाम लागोननो सानथामनि उनावहाय मोनगोन ओमफ्राय सोरबाफोर मेगननि प्रब्लेमफोर दंबा नायजाबाय होनबा बेयाव थांबानो जाबाय मोजांसिन नायो डक्टरा बारा गोबावबो थाबाय थाया आरोना दसेल' फैयो ओमफ्राय दसेनो थांफिनो ओमफ्रायथ' दायो न'आव सहैनानै मा खालामहैनाय जायोसै एसे ब्लग लाहैबावनोसै र' आङो न'आव मोनहैबाथाय मुथुमाखौ बुङो जोंना थांनाया डक्टरखौनो सासेबो देखायनो हायासै डक्टरनि मोखांखौनो खिलाबसेबो नुवासै आं भिर जाबायना ओरैबायदि भिर आबैनि आबै आबौनि आबौ बिसोरखौ नुनानैनो बिसोरनो नायजाथोसै बिदि होननानै साननानै जोंथ' आरो एसेबां बारा जेबो जाखायाखैना ओंखायनो अब्लाबो एसे नायजानायनो लुबैदोंमोन होनदोंलाय आरो माबा दाखालि जोंहानावहाय फिसा साबसक्राइबारफोर फैदोंमोन आरोना आंखौ लोगो हमनो आंजों रिल्सबो लालांदोंमोन ओमफ्राय आङो बिसोरखौ ससे भिडिअ लानानै दोनदो ओमफ्राय बिसोरथ' आंनि भिडिअ नायो नालाय गावसोरखौ नुवाबा साननो हागौदां बिसोरो हाय जोंखौ भिडिअ लादोंमोन माथो जोंखौ मानो होआसै होननानै साननो हागौदां ओमफ्राय दायो आङो बेयावहाय होदेरनानै होनोसै आरोना गथ'फोरखौ एसे मेम'रि जानानै थानाय बायदिहै मालाय देनां सिख्लाफोर देरबोला नायबाय थागोन नायलांदो अब्लालाय बिसोरखौनो नंथ' लुलाना होनसै आरो आलासिनो होनो जोंहा जेबो गैया थालिरखौनो जालांदो दे थालिरानो गोथावरे न' गरम बोथोरावलाय न' नोंहा इउटुब चेनेल दङ दे खिथालाय मा नाम चेनेल नामा दे जया बर' गोच्चा खिथाना हो जया बर' आरो मोनसे दंबावो जोंनि लोगोनि बे लोगोनिखौ बुंनाङा नोंनिखौल' बुं आंनिया जया बर'सो जया बर' इउटुब चेनेल मा भिडिअ होयो बिदिनो मायावबा थांनायफोरखौ देखायो मोसानाय खिथियो मोसानायाव दे गासिबो साबस्क्राइब खालाम दे बेसोर खालामदोंना खालामाखै लोगोफोरा बिसोर दा बोनानै नायदोंमोनलै मा मिथिबाय